खुलुमबाय दायो आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे भकतपारा हालामावहाय बे भकतपारायावनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा बे जिल्लानि गेजेरावहाय मेट्रिक आनजादावहाय जिल्लानि गेजेराव टप 10 मोननाय फरायसाफोर आरो लोगोसे गोजौसिन गेजेरारि फरायसालियावहाय टप 3 मोननाय फरायसाफोरखौ दिनै बिथांमोना बरायदों। बे बरायनायावहाय आरोबाव मोनसे गोजोनथाव रादाबदि बे उदालगुरि जिल्लानि गेजेरावनो जेसेबां मानि बर' बिजोंनि फरायसालिफोरा गोजौ फरायसालि एबा गोजौसिन गेजेरारि फरायसालिफोरा बर' फरायसाफोरखौ 100% फरायहोनानै उथ्रिसार होनो हादों। बे गासै जिल्लायावहाय गं 8 बेबायदि फरायसालिफोरा दिनै बरायजादों। बे बरायजानाय फरायसालिफोरनिनो गेजेरावहाय गं 2 फरायसालिनि गाहायफोरा आंजों लोगोसे दङ। आं दायो दङ बिहराम बर' गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसे काजिमाथि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं बिथां आंजों लोगोसे दङ। आं बिथांमोननिफ्राय मोनथिनो नाजागोन बिथांमोना बोरैहाय हुरागासैनो बेबायदि बर' फरायसाफोरखौ 100% उथ्रिसार होनो हादों। आं बिनि आन्दोआव थानाय मा बाथ्रा दङ बेखौ बिथांमोननिफ्राय मोनथिनो नाजागोन। गिबियावनो बड'लेण्ड 24सिमहाय बरायना लाग्रोनाय जाबाय। साबायखर। मोनथिनो हादों नोंथांमोनखौ दिनै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफादा नोंथांमोननि फरायसालियावहाय बर' फरायसाफोरखौ 100% उथ्रिसार होनो हानायनि थाखाय बरायदों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? बे बेलायाव बुंनांगौआथ' गोबां थायो खिन्थु बांद्रायखौथ' बुंजोबनो हानाय नङा। खोथाया जाहैबाय मा आंहा थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो जुरिजेनदों। बे बोसोरावबो 100आव 100%मोन। ओमफ्राय 22 मायथाइयाव अदेबानि एसे गाज्रि जादों 94.54मोन। नाथाय बिनि उननि बोसोरफ्रोमबोआव आंहा माने रिजाल्टआ मोजां जाबोबाय थादों। जे 23 मायथाइयाव 100आव 100% मोनदों। 24 मायथाइयाव अदेबानि एसे गाहाय जादोंमोन होमब्लाबो उइथ कम्पार्टमेन्टेल एग्जाम बिनि गेजेरजों आंनि फरायसालिया 100आव 100% मोननो हादों। बेनिफ्राय 2024, 25 ओमफ्राय देग्लायनि 26 मायथाइ बे लान्थ्रियै 100% पास% मोनबोबाय थानो हादों। बिनि मादावनो थांनाय बोसोराव जिल्ला बर' फरायसा आफादनि टप 10 सायख'नायाव आंनिफ्राय 2 फरायसाफोर दङमोन। सासे जाहैबाय जाफुंसार नार्जारि आरो बे सासेनि मुंखौ एसे बावब्रबदों, बेयो गोजौसिनमोन। आरो देग्लायनियावबो 2 फरायसाया आंनि फरायसालिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्ला थाखोनि टप 10 बासिनायाव 2 फरायसाया मासि मोननो हादों। बिथांमोननि मादाव उदालगुरि आन्चलिक आबसुनि आन्दाराव गोग्लैनाय सासे फरायसा बियो टपमोन आंनि फरायसालियाव, जाया माने दिपा बसुमतारी। आरो बिनि उनाव नोलोबारि दख'रा सिङाव गोग्लैनाय सासे फरायसायाबो जिल्लानि बे टप 10 सायख'नायाव मासि मोननो हादों, जायगा आवग्रिनो हादों। बिथाङानो जाहैबाय हाथरखि स्वर्गियारि। दा आंहा थांनाय बोसोराव थांनाय एग्जामाव माने 67 फरायसाफोर दङमोन। साफ्रोमबोआ पास खालामजोबनो हानायसै। बिनि मादावनो 45या फार्स्ट डिभिजन आरो बेनिफ्राय 22या सेकेन्ड डिभिजन। 2ल' अदेबानि स्टार पजिसनखौ मोननायसै, डिस्टिंसन मोननाय जायाखिसै। होमब्लाबो 6 जनसो फरायसाया आरोबाव स्टार मोननो हाहां जानानै बाखि थानायसै। अदेबानि आं मोनसे खोथाखौ सिखार जानो नांगोन। दिनै आसाम सरकारा मा राहा लादों बेखौ आङो सोंखारिनोबो लुबैयाखै। नाथाय जेब्ला 2013आव आंनि फरायसालिया सरकारिकरन जादोंमोन, प्रभिन्सियेलाइज जादोंमोन, बेवहाय आंहा माखासे माने पस्टआ थाबोनायसै। दा आंनि लोगोआव आंनि गाहायाव 3 फोरोंगिरि आरो सासे ग्रेड 4 ओमफ्राय आं गासै जों 7ल'। बेनि अनगायै साइन्स आरो बिगियान फोरोंनाय आयदाखौ आङो गुबुन माने प्राइभेटहै मानसि लाखिनानै फोरोंहोनांगौ जायो। होमब्लाबो आङो दिनै गौरब खालामनो हाथाव मोनदों। मानो होनबा गेजेराव दफे एसे जख्लायदोंमोनब्लाबो 90नि गाहायाव थाङाखै, आंहा 94नि गाहायाव थाङाखै।
आरो मोनदांनो हादों नै दानि क्लास 10आव थाबाय थानाय फरायसाफ्राबो गाज्रि नङा, जोबोर मोजां मोजां फरायसाफोर दं। आरो बेजों लोगोआव आं बुंनो लुबैदों, आं माने फरायसाफोरनि गेजेरजों गारजेनफोरखौ एखेबारे फोजाथाबनो नाजायो आरो फोजाथाबनो नाजानाय खालामो। आरो लोगोसे गथ'फोरखौ मालाबा थिगसे रागा जोंनानै रायगोनबो, थिगसे रायनानैबो आरो मालाबा माने खाथियाव लेंहरनानै आरामै माने थुलुंगाखांनाय रोखोमनि बाथ्राफोरखौ आं बिथांमोनजों बोसोरफ्रोमबो रायलायनाय जायो। आं मिथिनो हादों नोंथांनि फरायसालियावहाय गोबां फोरोंगिरिनि पस्टबो भेकेन्ट दङ, नाथाय बेबायदि थासेयावबो नोंथाङा 100% उथ्रिसार होनो हायो। बेनि आन्दोआव मा मिजिक सोलियो नोंथाङा? बावैसो बुंलांनायफ्रानो बिनि मेजिक होनना बुंनांगोन, जे माने फरायसाफोरखौ खोब स्ट्रिक्टबो खालामो आं सम सम, आरो मालाबा खोब माने अननायबो फोरमायो, ओमफ्राय थुलुंगा होयो जे जायफोर फरायसाया 50 लेभेलनि बिथांमोनानो निजा गोसोजों जुदि गोसो होथाबनानै फरायो बिसोर 70, 80, 90 लेभेलनि जाहैखायो। बेखौ आं हले बोसोरफ्रोमबो बुंबाय थानाय जादों आरो बेबायदिनो फिथाइबो मोनबोनाय जादों। आरो गुबुन गुबुन सरकारि फरायसालिफोरावहाय जों नुनो मोनो गोबां फरायसालिनि बिबाङा जौखोन्दोआ खमायलांदों। जानो हागौ सानसे समावहाय गासैबो बर' सरकारि फरायसालिफोराव बिदि खमायलांगोन। बिनि जाहोना जादों मा, गुदि फरायसालिफोरा जोबलांनो हमदों, गोबां थैलांनो हमदों। बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बेथ' सैथो खोथा। बेखौ आंनिफ्राय बुंब्लानोदि जागोन बेखौबो आं बारा बुंनो हाया। आं होमब्लाबो मोनसे साननाय सिन्थाधारा दङ आंहा, जे दिनैनि फोरोंगिरि जादों जेला ओरैनो फोरोंगिरि एबा सोलोंथायारि आयदानि जि साख्रि, बे साख्रिया समाज सिबिनाय साख्रि। समाज सिबिनाय साख्रि बेखौ आङो फुरायै मोन्दांथियाव लानानै माने गावखौ एसे माने त्याग खालामनो मोजां मोनो आरो। जे माने आं खुनु बिना खारनाव मालाबाबो फरायसालि एबसेन्ट खालामा, नागारा। माबा मोनसे एंगारहायै जाहोनब्ला खिन्थु फरायसालिनिफ्राय एसे जानगार जानो गोनां जायो। जेरै दिनै आं बेवहाय फैनांबाय थाखोखौ नागारनानै, बेबायदि आरो। ओमफ्राय दा दहाय नोंथाङा बुंदोंमोन जे फरायसालियाव गोबां भेकेन्सि दङ। भेकेन्ट नङा, नन सेंसन पस्ट। मोनबा पस्ट दङ दाबो नन सेंसन आंहा। दा बेखौ मा बुंबावनो, जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि बाथ्राखौथ' बेयाव बुंजाला, आं बुंनो बायो। नाथायबा आंहा बे लेकिंआ बोरैहाय जोबगोन बिनि मोनसे साननाय दङ, सिन्था नाङो आरो जे नन सेंसन पस्टफोरा बोरैहाय क्रिएट खालामजानानै सेंसन खालामजागोन। मानो होनबा BSc पस्टबो गैया आंनाव, हिन्दी पस्टबो गैया, थार्ड एसिस्टेन्ट गैयामोन। बेखौ आङो बै सिगाङाव जि माने आसामिस लेंगुवेज टिचिं पस्ट बेखौ मोननाय जादोंमोन। बेयो नाथाय भेकेन्टआव दंमोन नालाय, थांनाय बोसोरनि टेटआव आं सासे मोननायसै। बेजोंसो आङो दा माने एसे रेहाय मोननाय बादि मोनदों। बेबायदि आरो फरायसालियाव गोबां माने लेकिं दङ, गोनांथि दङ। बे गासैबो गोनांथिफोरखौ नोंथाङा थाबैनो सरकारनिफ्राय सुफुंजागोन होननानै भरसा खालामबाय। आरो लोगोसे नोंथाङा इयुनावहाय बिनिख्रुइ बांसिन डिस्टिंसन मोननाय, स्टेन्ड खालामनाय, माने गोजौ थाखोसिमहाय नोंथाङा बर' फरायसाफोरखौ हरनो हाथों, बेखौ जोंनि निउस चेनेलनिफ्राय मिजिंथिनाय जाबाय। आंहाथ' गोसोआव ओरैबायदि नाजानाय दङ। लागाथार बोसोरथाम जाबाय डिस्टिंसन मोनथावना फरायसा बिथांमोना मोननो हायासै। नै दानियाबो जायहा 83.5% मोनदों, दिपा बसुमतारी, बेखौबो आङो आसा खालामनाय जादोंमोन, नाथाय बिथाङाबो मोननो हादिया। आरो थांनाय बोसोरनि अर्थात 2025नि जि माने फार्स्ट बयमोन, बिथाङा बहुत मोजां कनफिडेन्टनि मानसिमोन, नाथाय बोरै जाखो आनजादथिलियाव बियो बहुत माने आन्दायहैबाय। आं सोंदोंमोन गथ'खौ लोगो हमनानै, सार आं गावखौनो मिन्थिलायाखिसै होननानैसो बुंबाय। बेबायदि आरो माने सलिड फरायसामोन बियो। आरो बेनि सिगाङाव मोनदोंमोन, नै बेनि सिगांनिया नै दाखालि हायार सेकेन्डारियाव स्टार मारिबावबाय, 75% लादों। बिथाङाबो मेट्रिकआव खालि 75%ल' लानानै थानायसै आरो। दा खोथाया जाहैबाय मा, आङो बर' बिजोंनि फरायसालिनि फोरोंगिरि जाबाय जेला, सामलायगिरि फोरोंगिरि जाबाय जेला, जोङो गोदोनिफ्राय फरायसा आफादाव ओंखारबोनाय, थुनलाइ आफादाव ओंखारबोनाय, समाजनि हाबा मावबोनाय, बेनि मोनसे गोथौ स्पिरिटआ हाबनानै दङ आंहा। दा बेखायनो फरायसाफ्रा जाहाथे गोरलैयैनो गोजौ जौखोन्दो लानानै पास खालामनो हायो, बेनि थाखाय आं जेब्लायबो माने सिन्थाधारायाव थाबाय थायो, साननाय हनायाव थाबाय थायो। बेबायदि सावरायनो थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों। दायो आंजों दङ गायजामाथि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं
बिथाङा आंजों दङ आङो बिथांनि फरायसालियाबो देग्लाय 100 जौखोन्दो फरायसाफोरखौ उथ्रिसार होनो हादों आं बिथांनिफ्रायबो मिथिनो नाजागोन गिबियावनो जोंनि चेनेलसिम बरायनाय जाबाय गोजोन्थों मिथिनो हादों नोंथांनि फरायसालियाबो देग्लाय फरायसाफोरखौ 100 जौखोन्दो उथ्रिसार होनो हादों बेनि आन्दोआव मा दङ बिनि आन्दो होनबा आंनि फोरोंगिरि लोगोफोरनि नाजाथाबनाय आरो फरायसाफोरनि फरायनाय लोगोसे आङो आरो बाहेरानिफ्राय सासे फोरोंगिरि लानानै आङो फरायसालिखौ दैदेनलांदोंमोन आरो बेयावहाय आंनि फरायसालिया 100 जौखोन्दो पास जानो हानाय जादों इयुनावहाय जोंनि दुलाराय आसामनि गेजेरावनो स्टेन्ड खालामनो हानाय बायदि फरायसाफोर दिहुननो थाखाय नोंथाङा मा बिथांखि लानानै दङ आं बेखौ नाजाबाय थादों आरो आङो आंनि फोरोंगिरि लोगोफोरखौबो आङो खावलायदों जाहाथे मोजाङै मोजां फोरोंनानै जाहाथे जोंनि माबायावहाय आनजादावहाय गोबां पार्सेन्टेज मोननाय बेबायदि फोरोंनो हायो थांनाय बोसोराव सासे जोंनि फरायसालिनिफ्राय अदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो बड' MIL हाइ स्मार्ट मोनदोंमोन बिथांनि नामा कबिता ब्रह्ममोन आरो आं आसा खालामदों फैगोन बोसोरावबो जाहाथे फैबाय थानाय बोसोरफ्रावबो अदालगुरि डिस्ट्रिक्ट बा अल आसामावनो फार्स्ट थांनो हानाय जानानै फैगोन होननानै आं आसा खालामदों नोंथांनि फरायसालियावहाय बेसेबांफोर फरायसाफोरा आनजाद होदों आंनि फरायसालियाव नैबे बोसोरावहाय 43 माने 43 स्टुडेन्टआ आनजाद होदोंमोन बिनि गेजेराव 6 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजनाव पास जादों आरो 36 फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजनाव पास जादोंमोन आरो सासे फरायसाया थार्ड डिभिजनाव पास जादोंमोन आं आसा खालामदों फैगोन बोसोराव जाहाथे जोंनि फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफ्रानो सेथि मासियाव एबा फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हागोन होननानै आङो आसा खालामदों जोंजों सावरायनो थाखाय साबायखर थाबाय गोजोनथोंसै